बेखौ मोननै मोननै खालामसै। बेखौ मोनथाम खालामग्रो। मोनथाम। सखानाय जायो मामाय। मोजां समायसिन। सावनानै बे फाथैया हरलाय। नैबेखौ जगरसानि नामै होबायलां रायजोफोरनि जानाय नङा होमबा? जगरसानि नामैहाय बे गेजेन जानानै बेनि नामै होबाय। आं फैसा खुस्रा लायनो। सेक्रेटारिनि नामाव मोनसे हरबाव। सेक्रेटारिनि नामै हर मोनसे। आदारनि नामै। जायो जायो जायो। नैबे सेक्रेटारि थुरुन साजायनानै नोंसोर संकस खेराइनि फाव नांनायखौ गाबख'हरदो बिजाबो नै फिसाफोर सारा मुलुगनि खिला हासुला फैनायखौ नोंसोर फुजारि फत्र फिसाफोर संख सेरावहाय दैमा सेरावहाय बिमा गंगानि फुजा पथ्रिखौ दादु बोराय दादु बुरिनो एसे थनायाव मावनानै हो फिसाफोर फिसाफोर बावदों आयै बावदों। एबार होसिगोन। नोंसिनानो साबसिन, नोंसिनानो रंगिना संगिना सनानि दिङा बानायनाया दिनै साजायबाय नोंसोर दिनै बेयावनो दिनै नोंसोर संकस खेराइनि दिनै खालाय दैफोनफोरखौ नोंसोर निस्थार गोथार खालामनानै दिनै गाबख' बिख' फुजारि फत्रफ्राबो जानागुरुफ्रा होजोबनांगोन। दिनै नोंसोर दिनै खालाय दैफोनफोरखौ दिनै सुवा सुथिफोरखौ दिनै बोखारग्रा बिमा गंगा देबि जानानै आं दिनै फोरमायफैदों फिसाफोर नोंसोरखौ। नै दासो हानोसै। बेनिफ्राय बिमा गंगा देबिखौ बासन खालामखांनानै बोराइ बाथौखौ बिमा गंगा देबिजों सुस्रांहैनानै दिनै नोंसोर बिमा बैसोमुथि आफा गणेश थाखुरा गासिबो इसिं अखं बिमा राङा दुर्गा देबि बेयाव गाइखेर होनानै थना बानायनानै फुल बिबार जरासे होनानै बयबो धुप थुनानै खुलुमनानै थां। गासिबो बिमा बैसोमुथि बोराइ बाथौखौबो गासिबो फोथा लानानै थांजोब फिसाफोर शक्ति मुक्तिखौ हरनो हागोन। बाथौ बोराइया दिनै नेम निथिखौ संकस खेराइनि नै आयै जों दिनैसो सेथि खेब बानायदों नालाय बाव माखासेखौ हाजोबा मिथिजोबा जादों, ओंखायनो फैगोन बोसोराव जों साबसिन बानायलांगोन। आरो दिनै जे जों दै सान्थि लांगोन, बे दै सान्थिखौ गासिबो मानसिया फैजोबाखै। दा बे दै सान्थिखौ जाय फैयाखै बेनो हरनायनि खाबु जायोना जाया आयै बेखौबो खिन्थालां। आंनि सिगाङाव सोरबा बुङो नालाय जे दै सान्थिखौ जोंबो मोनो नामा होननानै। जानागुरुफ्रा सान्थि बोखांनानै लगायनानै गामलाफ्राव बा बथलफ्राव एफा एफा सोनानै हरना बेफोरनो सान्थि जाहैजोबगोन ना फिसाफोर। गासिबो बाथौ बोराइखौ नोंसोर खुलुमग्रा गाबज्रिग्राफ्रा सोर सोर नांथाबनानै दं बेफोरनो राननानै हरजोब संकस खेराइनि दिनै बिमा गंगा देबि दिनै शक्ति मुक्तिखौ बयनोबो होगोन। गासिबो खालाय दैफोनफोरखौ सुस्रांगोन दिनै जन्मदिन। दे आइ बिमा जों मिथियै हेल'? बुजिसोयै माबाफोर थालांनायफोर दङब्ला नों बिसोर बिमाया फैबाय, एल' एला आंथ' नै फोरमायलांदो आइ ससे- बिमा नोंनो सुस्रां बोस्रां खालायग्राखा। खोनासं फिसाफोर, फंनैसो बाथ्राफोरखौ आं फोरमायनानै दिनै बुंलांनो सानदों। दिनै खालाय दैफोनफोरखौ नोंसोर दाखालि थांनाय समावबो खेराइ मेरै जानानै दिनै खालाय दैफोनफोरखौ सुवा सुथिफोरखौ नोंसोर दिनै बेला बासनखौ हगारलाङाखै फिसाफोर। नोंसोर दिनै हगाराखै। बाथौ बोराइखौल' ओरैनो गय जरा फाथै जरा होनानै गासिबो गाबख'लांदों। दिनै बेफोरनो खालाय दैफोनफोरखौ दिनै सुवा सुथिफोरखौ बोगारदों। दिनै खालाय दैफोनफोरखौ बिमा गंगा देबिया बोराबनानै थादोंमोन फिसाफोर। बेफोरखौ नोंसोर दिनै रायख' बिख' दिनै सोर सोर दायथ' लादों बेफोरखौ गासिबो नोंसोर दिनै गावबा गावनि आखाइजों बिबार जरासे बा गाय गाय गवालि गाइखेरफोर होनानै गाबख' बिख' दायनिगिरि मनुष्य खेमानिगिरि देब देबिगण जानांगोन। दिनैनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन खालामनांगोन, जौगालांनायनि राहाफोरखौ नोंसोर देखायनांगोन, सिमां मोगथां होननानै गाबख'नानै लानांगोन फिसाफोर नोंसोर दायथ'गिरिफ्रा। दे आदा, माबाफोर सोंनो गोसोबा सोंना लाखा बिमानाव, नोंहा खुंलांनायनि मानायनि सोंनो गोसो। संकस केरेला जोंना दहाय जाबोनाया सोंजायो। दे गाव खिथाखागोन। आयै बिमा, जे नोंसोरखौ दिनैहाय खुलुमनो सिबिनो फैनायाव आंहाबो न'आवहाय मोनसे जादों, बे मोनसे आनजादसो, बेखौ मिथिखाबाय आं। आरो जे फैनायाव जानागुरु आरो नैनै उजंगुथियाबो जानो गोनांमोन, बे जाहाथे जायाखिसै, बे दिनैनि गेजेरजों बासायजाथोंसै। रक्सानिगिरि रैखानिगिरि बिमा मानास गंगा देबिनि नोंनिनो बाराय दिनजों जोनोमगिरि बिमा बैसोमुथि सृष्टिनिगिरियाव दिनै लामायावहाय जानांगौ घटना दंमोन, बे जाखानांगौमोन ना बोखेदों? संकस थाखुरानि दिनै गाजा गामजा गासिबो रंजा बाजा दिनै फोरबोखौ खालामहैगोनसो संकस खेरायाव होननानै दिनै सात सथ्र बानफ्रा दिनै जखम होनो सानदोंमोन। दिनै सैथानफ्रा दिनै बिश्वकर्मानि लोगो लानानै खावसे मानसिया संकसनि सक्ति लानानै दिनै नांफानायाव खालामनो हायाखिसै फिसाफोर, नङाब्ला सुरमार जानांगौमोन। बिमा बिफाखौ हांख्रायनानै बिसोर फैनायावहाय बासायनाय जाबाय फिसाफोर। सैथो। नैबे बिमा खुंग्रि रोनसोन्द्रि लाग्रा बिमा बिफा गाखोग्रा खुंग्रि दिनै बेजों थानायखायसो देरहाबोदों, बुलि बिदान होग्राफोरजोंसो फिसाफोर, नङाब्ला दिनै सुरमार जानांबायमोन, संकस खेराया नाम थांबायमोन फिसाफोर। नोंसोर दिनै संकसनि मोदायानो जाथे फिननाय जादों। सैथो आयै, जेब्लायबो बानायनो मोननाय नङा। दे आयै बिमा, जोङो फैगोन बोसोराव गाजा गोमजाखौ बानायलांसिगोन। माखासे जों दा माखा होनो हास्लाबै माबाफोरखौ खेमा होदो आयै बिमा, बेखौ जों बिख'ना लाखाबाय। नोंनो जे जोङो होफैदों आयै बिमा, गानग्रा जोमग्रा गहेना पाति बेफोर जाजोबखाबाय दा आयै? जाजोबदों। दा गाइखेरफोरखौ नोंसोर गुबुनफ्राव थनाफ्राव सुनानै जुदाफ्राव नांथाबनानै हरनांगौ, दै गांलांगोन अर गांलांगोन, बेफोरखौ लोंनानै थांगौमोन ना आं फिसाफोर। थनाफोरखौ सुथाबनानै हरजायोमोन, बाव लुनानै हरजायोमोन। हरगोन आयै। आं बेफोरजों लोंनानै थांगौमोन। हरगोन आयै। दुखिन सालमारै। आयै बिमा, जों मिथियै बुजियैखौ नोंहा मा फोरमायलांनांगौ आरो जों मा मावलांनांगौ हारिनि जाथिनि देशनि दिनै संकस्त सदिया बुरलुंबुथुर भुटानसिम दिनै संकस खेराइनि दारैनो दिनै सिनायजादों, गुदि बाथौ बुलि बाथौ नेवसिजादों मुगैजादों, बिनि थाखाय जों मा मा मावबा दिनै रखा मोनगोन, रैखा मोनगोन, राहा मोनगोन, उफाय मोनगोन, बेनि थाखाय एसे फोरमायलां आयै। खोनासं फिसाफोर, आं फंनैसोल' बाथ्राखौ बुंनानै दिनै बाथौ बोराइखौ दिनै बिमा गंगाखौ बिबार जरासे होनानै गाय गवालि गाइखेर धुप जरासे होनानै खावखांनानै संकस बोराइखौ आफा रजं बोराइखौ थुखैहैनानै बेनिफ्राय गय जरा फाथै जरा गाबख'नानै बेफोरनि फोथाफोरखौ लानानै थांनांगोन फिसाफोर। होमब्लानो जय जालांगोन नोंसोर गासिबो बर' माहारिया गासिबो जौगालांगोन बुलि बिदाना फिसाफोर मोनथिखा। दा आयै बिमा नोंनाव सोंखानोसै जोङो बेवहाय हरै बर' मोदाय हारसा मोदाय बादि होनाय जादों, ओरै गुफुर हरै गोजा बेबो मिलायबाय। दा जोङो बेखौ खनसे फिदिंनांगोन बासायनो हरनांगौ बेखौ आइया। सातबार नेवसि नयबारा जाबाय, खालि बाहेरानिल' जाहैगोन नयबार हरोब्ला दिनै खुंग्रिफोरनावल' जायो बे फारौफोरखौ, जेरखम बाहेरानि मोदायफोरखौ होगारजोबा बे जाबाय नयबार। दा सातबारा सात खुंग्रि। 7 दिन 7 हरनि जाहैबाय होनबा। दा दर्शना 7 दिनजों दर्शन जायो नालाय, दा बेखायनो सातबार गिदिंनानै बासन खालामहर फिसाफोर। माबा आदा जोंखौ माबा सोंबावनांगौ सोंफैखाथ'। दे सोंदो दे। ओइ लेटानो फैदो। बेखौ होदो आदा बे माबा जोंखौ। नैबावबो हरनांगौ। दहाय आयै बिमा सैथोनि आयै बिमा, दिनै नोंनि बिखायाव, दिनै नोंनि बिखानिफ्राय दैखौ हरनानै दिनै बे संकस खेराइनि दिनै थानसालिखौ जों सुस्राहैगोन, बिनिफ्राय गाबख' गुबख' खालामगोन। बियो बेखौ मावोब्ला माबाफोर जागोन नामा आयै? सैथो फिसा, दिनै जाना गुरुफोरनि सायाव गासिबो बिबानफोरखौ होजोबदों। नोंसोरनो दैसा दैख्रावफोरखौ रायफोरजोबो, नोंसोरनो गाबज्रियो, नोंसोरनि थाखाय सक्तिफोरखौ होदों। फिसाफोर, आङो गासिबो गंगा देबि जानानै दिनै नोंसोर मोदायफोरखौ बुखांदों। सैथोनि गिरि देबगन जानानै दिनै दौस्लि दौदिंफ्रा दिनै नोंसोर खेराइ मेरायाव दिनै बिमा गंगा देबिजों दिनै थुखैदों, लोबहोदों। दिनै दाद्रब दाद्रब ओरैनो गय फाथै जाहोनानै। गाइखेर लांदो दा लामायाव दोनलांनोसै आइया। हरखाबाय। फैगोनबा। बै दाद्रब बै दाद्रब। ओमफ्राय आयै बिमा, नोंनो दिनै बिमा बैसोमुथिखौ सिंखावनानै जेरावबो उथ्रिसारनो हादों। नोंनो सोरगोआवबो नोंनो मैदावनो मोनथाम रुप लानानै आरो दिनै आफा शिबनि खर'जों जेरैबायदि गनानै प्रिथिबिखौ जै खालायदों। बर' हारिया दिनै गोमाजादों, रायजो गोमाजादों, राजा, बेफोरखौ मोनफिननो थाखाय जों मा मावनांगौ? आरो दिनै बेखौनो लानानै जारिमिनारि संकस खेराइखौ बोखांनायाव जाहाथे जारिमिनारि संकस खेरायाव नांथाबनाय दिनै बोसोरनै बोसोरथाम देग्लायजों बोसोर बोसोरबा जाबोबाय, बेनिफ्राय साबसिनसिन मावलांनायाव जोंनि थांखि उद्देश्य आरो बेवहाय बिबान मोननायफ्रा जाहाथे मावसिनलांनो हायो। सोरबा मोजां बुंदों, सोरबा गाज्रि बुंदों। फिसाफोर, नोंसोरखौ दिनै मुनुस मायाफ्रा दिनैबा दान दुखैनाफोरखौ बिनायफोरखौ बुंदों। सोरबाबा न'खरनि मानसिफ्रा मोदायफ्रा दिनै माथो गुबुनफोरखौ बखियो, दिनै संकस खेरायाबो थाखा फैसाबो मांगियो, बेफोरबादिखौबो सावरायदों। लामा दथा, हाथाय बाजार, सुवा सुथिफ्रावबो फिसाफोर दा आखायनो बेयाव जानागुरु जानानै नोंसोर दिनै फुजारि पत्र जानानै गावबागाव दिनै संकस खेरायाव गाबख' बिख' लानानै दिनै जों जौगानो थाखाय, बर' रायजोफोरखौ दिनै बोखांनो थाखाय, जोंनि संकस खेराइल' नङा, समग्रनि जाथिनि थाखाय जों बोखांनो थाखाय आखायाव लानानै बैसोरखौबो दिनै बैसोरखौबो बेफोरखौ बैसोरबो गाबख' बिख' खालामनानै होनांगोन नोंसोर दायथ' लानाय बिबानगिरिफ्रा। फिसौ लाखालायबावबायसो आं। मिथिखा आदारि मोनदों माबा सोंबा सोंबाय बिमानाव। दे आइ बिमा, जेब्लायबो सान्थि सुखिखौ जों मावलांनो हाथों। नों बिमाखौ जेब्लायबो जोङो सोरांनायनिफ्रायनो नोंखौनो जोङो बाहायो, मोजाङाव बाहायफ्लांबाय, गाज्रियाव बाहायफ्लांबाय। दिनैनि गेजेरजों फैगोन बोसोरसिम जेरै जारिमिनारि संकस खेरायाव नांथाबनाय बिबान मोननाय बिबान मोनै बाथौआरिल' नङा, गासैबो बर'आरि बर' समाजानो खुलुमफैनो सिबिनो आरो मोजाङै मावलांथों। जाय दिनै इनाय अनागारि मावदों बे गावनावनो थांथों। आरो जोंबो नाम खारनानै बुङा, जों भुल मावदोंबा जोंनावबो नांथों, सोरबा भुल मावदोंबा सोरनावबो नांथों। जों दिनै जारिमिन संकस खेराइनि दारै बर'निजों लोगोसे बिटिआरआव बा बड'लेण्डआव बा आसाम रायजोआव मोजांसिन नामदांखा मुंदांखा जालां हाथों, मावलां हाथों, जों बेखौ लुबैदों। नों बिमानि आशिर्बाद सोरगोनिबो मैदोनिबो फाथालनिबो सान्थिखौ होलांनांगौ। जेरै शिबनि खर'जों दै गनानै प्रिथिबिखौनो सान्थि खालायनो हादों, संकस खेराइनि दारै सान्थि उफायखौ होलांथारनांगोन। आइया थगायलांनो मोननाय नङा। सान्थि गिलास लाबोखादो, बेनिफ्राय सुना लाखिखानोसै। गिलास गिदिर गंसे दंमोन ना? बेयावसो होलांगोन दासो नै एसे खिथाबाय। बे जोंनाव माबा औ बेवहाय दानखेना बिनिफ्राय बोसोरसालिसिम आरो बेखौ लांनाय लोगो लोगो बे जिनिसखौ होलांथारनांगोन। आइया थगायलांनो मोननाय नङा। आइ बिमा, नों बिमाया दिनै बाव सक्ति होलांथारनांगोन। बे सक्तिजोंनो जोङो मावफुंनो हानाय। बे जगा गोथार जोबखा आं लाबोनाया। माइरं एसे माइरं हरबा होदोरा। बेनो मेन जाबाय। ओमफ्राय दा खावखांबाय बेजों मिसल खालामबाय। औ दं आइ बिमा, थगायलांनो मोननाय नङा, फोलालांनो मोननाय नङा। आरो बै समाव जे आङो फैदों आइ बिमा, दिनैसो समाजया बानायनाय जादों। बेखौ दिनै रतन गथिनि दारैहाय दिनै नों बिमाखौ मोनबाय। रतन गथिया दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफादनि गाहाय नेथारि बिबान लानानै बेखौ गोसोखांनो हादों। नाथाय आं सानखाङाखैमोन, नाथाय बेनोबो सानखांनो हानाय सक्ति होदो। दिनै सेमसन गथिबो सानखांनो हानाय सक्ति मुक्ति होदो। दिनै बिबान मोननाय सेन्ट्रेलाव दिनै बिबान मोनदों जोंहा नबज्योति आरो दिनै अर्जुन, आरोबाव गोबां गाब गाब गामिनिफ्राय फैदों। आइ बिमा थगायनो मोननाय नङा, खालामनाय जा एसे फैदों बेजोंनो खुवालांनो हानाय, फोजौनो हानाय सान्थि सक्ति मुक्ति गियानै बोलै सोलै खुगाव राव आखाव फाव मेगनाव खर'मायाव सक्ति मुक्तिखौ होलांथारनांगोन। आइया थगायनो मोननाय नङा, जेब्लायबो मावलांनो हानाय। जिबायलै लाबोदो। नैबे गिलासाव। गिलास ओरै हरदो। गिलासाव हरनोसै, लाबोदो। गाइखेर सेरना हो। र' आयै, धुपखौ नोंसोर सावलाजोब्बाय जावलियाफ्रा। साव गैला। नांलालै जाबाय। मोदायाबो एसे एसे दं। गोबाव जायो ओरैनो। गैला जाजोब्बाय। दङ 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 दङ। लाब्रा मोनाखिसै। नोंसोर थाबदोंमोन। दैखौबो हायाखिसै लाखिनो। खोनासं फिसाफोर, संकस खेराइनि सिगां दिनै हासुदला खिलाफोरखौ दिनै जानागुरुफोरखौ लाबोनानै दिनै रायख' गाबख' फैग्रोनांगोन खालाय दैफोनफोरखौ। बेनिफ्रायसो नोंसोर बिमा गंगाखौ खावखांनो मोनगोन। नोंसोर फिसाफोर मोनथिखा, दिनै फोरमायखाबाय आं। जानागुरुफोरखौ लाबोनानै दिनै गंगाफोरखौ रायख'बोजोबनानै दिनै बिमा खुंग्रि गासिबो आथाबथा नाला नालि आथाबथा दबा दबि चौधुरि घाटनि बिमा खुंग्रिफोरखौबो गासिबो रायफोरजोबनानै जानागुरुफोरखौ सान्थि बोखांनानै सारस्रांजोबनानैसो बिमा गंगाजों गेलेनो मोनगोन। जों खालाय दैफोनफोरखौ सुस्रांनो मोनगोन, मोनथिखा। दिनै आं फोरमायलांबाय फिसाफोर, आं बुंनोसै। आयै बिमा, जोबथारनायाव नोंनाव आङो गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफानि लाइमोन आफानि आफादगिरि जानानै नों बिमानाव फंसे खोथा सोंनो नागिरदों, बेखौ फोरमायलांनो। आइ बिमा, दिनै होदावरि होसावरि दिनै जारिमिन संकस खेराव फैदों। सोरबा मुगैलांदों, सोरबा मुजुलांदों, नाथाय नों बिमायानो गासिबो सान्थि खालायहरजोबनो हायो। जायनो फैयो बेयावनो नों बिमानि दिनै गारसोमफैबानो दांफैबानो मुगैलांनो हायो, मुजुलांनो हायो, सान्थि सुखि मोनलांनो हानाय शक्तिखौ बयनो हरनांगोन आइ बिमा। जों खालि बुलि बाथौल' नङा आइ बिमा, दिनै मुलुग धर्म मुलुग संसाराव दिनै बर'सा आरो हारिसा होनना खुलुमखायो। शिबजिब इबजिब देब देब देबन्दरसि महादेबा जेरै हारिसा, दिनै बाथौ बोराइ बाथौ बुरै सिजौ बोराइ सिजौ बुरिया दिनै बर'सा होननानै जों गाबज्रिखायो। जों गासैखौबो बरायगोन, जोङो बुलि बिदान जों, नाथाय संकस खेराइखौ होगोन, नाथाय गासैबो मानसियानो फैनो हानाय शक्ति मुक्तिखौ होनांगौ आइ बिमा। मालाबाबो रावखौबो खैदां खैफोदाव खोख्लैना होनो मोननाय नङा, बदनाम बरसि खालायना होनो मोननाय नङा। नोंनो सान्थिखौ होलांनो आइ बिमा, रावखौबो इनाय अनागारि खालायना हरनो मोननाय नङा, गोसो गोजोनखौबो हरनांगोनसो आइ बिमा। नोंनि सुदेम नोंनि गुसु गियानखौसो हरनांगोन आइ बिमा, रावखौबो इनाय अनागारि खालायहरनो मोननाय नङालै बिमा। बयनिबो मोजां मावग्रा नों बिमा। आयै बिमा, गाइखेर एसे होनो बावबाय लुलाजोबबाय। दा दसे रायलायगोन र'। दादुराबुरि आंहा दिनै माबा जाजोबखाथारदों। नोंनिलाय बियो? औ औ दे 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 बिदि नों दादासै औ दे दे। सानाय मानलु मानला सानाय सुनाय खुरु खुरा खुजालि थुजालिफोरखौहाय मानलु मानला। मा फाव बिलाय? मा इसे फाव जायो? मा फाव बियो? माला मालायखौ फोद्दा होनलायग्राया मालायखौ फोद्दा जायाखै। जय संकस बोराइनि।